बोसोराव हाबथारबाबो हाजार जन गोरिब दुखिनि मेगनाव जालामा जानायखौ आं फाहामना होगोन बिना मुलियाखै। आरो बेल' नङा, जोंना हिन्जाव माहारिना बिभिन्न बेमार जायो, जोंहा फिसाख'आवहाय टिउमार बेमार जायो, बेनि थाखाय मेक्सिमाम आंनाव थाङो दे। हिन्जाव माहारिना बे बेमार जायो, ब्रेस्ट केन्सार जायो, बेफोरनि थाखायबो आङो स्टेट गभर्नमेन्टजों रायज्लायनानै बिना मुलिया जाहाथे जोंनि गरिबनिफ्राय गरिब मानसिया, धनियाथ' नांखाया, गरिबनिफ्राय गरिब मानसिया जाहाथे बिना मुलियाखौ ट्रिटमेन्ट मोनो, बेनि थाखाय आङो नोंथांमोनखौ अरायबो हेल्प खालायगोन। ओंखायनो हिन्जाव मानसि दिनै ओंखारना फैदों, बांसिन आं हिन्जावनि खर'खौनो नुदों। ओंखायनो हिन्जावजों मदद होलायनांगौ। हिन्जावजों हिन्जाव जेला मदद होलायो होमबा जोंहा जोंनि हिन्जाव माहारियानो सन्माना बारायो। जुदि जों हिन्जावजों हिन्जावनो जों नांलायलायोबा जोंखौ हौवाफ्राबो जोंखौ बखिनो चान्स मोनो जे हिन्जावफोरनाथ' बिदिनोखासै, ओरैबारै ओरैबारै बेबायदि होननानै। ओंखायनो जों बिमा माहारि जों जोनोम होनो हायोबा जोङो मानसि बानायनोबो हायो, सोरखौबा फोथैनोबो हायो, सोरखौबा फोथांनोबो हायो, नङा होमबा? दा ओंखायनो जोंहा बिराद बोलो दं आरो आं दिनै बिराद गोहो बोलो मोनदों। नोंथांमोनहा दिनै थार गोसोयै जुदि आंखौ हेल्प खालामनो फैदोंबा फैगौ 9 तारिखआव नोंथांमोनहा दले दले जाय जेखौ मानियो, सोरबा इसोर अबंलारिखौ मानियो, सोरबा जिजासखौ मानियो, सोरबा जोंहा आदिबासिफ्रा मारांगुरु बेखौ मानियो, इसोरनि नाम लानानै आंखौ 9 तारिखआव बयबो भटखौ थु आरो थुखांनायनि उनाव जा मोननांगौ दं आंखौ खला मने आंखौ लोगो मोनगोन आरो आंखौ अरायबो नोंथांमोनहा नोंसिनि खाथियाव बिपद आफोदाव मोनगोन। आं दिनै बारा बुंनो थांला, जोंहा आरो नेक्स्ट मिटिं दंबावो आरो आं जोबोद साबायखर होबाय आवदां बाजाराव जेसेबां रायजो राजाफोर ज' जादों, बिदा फंबाय बयबो दे फैगौ समावहाय आं नोंथांमोनजों सब समाय थागोन आरो नोंथांमोननि थाखाय खामानि मावगोन। गोजोन्थों।